바이라고 당을 구이나 이렇게 바이라고 꾸는 정달로 개봉 아마 바이라고 또 너무 그리시죠 없어져. yang ko dosram somni uri peke tabawaro jiranya khala tini abo tipramotha bonda kungmani norto saimano 12 ঘন্টা ni bon tangi bonda ko khmale abo joto borok saimanani dorkar bonda ko khai jotoni no khotingo abo saiman mani sorteo bo jeng mada ko kha tamni himale tongkosang torinani baginai ba jara kalpit noromnani baginai bo kalpit ni singani thangangka oro 27 তারিখো বেলবাড়ি গোবিন্দ হলো oro kaisa BJP ni meeting holo kaisa meeting kha meeting o joto elakani BJP rong phaika romdi mandai takarjala amahai gulagati bibinno jagani bororok no oro tui jamaet khlainai bongni meeting paimani loge loge no yango khumulungo habinai amahai khlaika बेलबारी ने पार्टी ऑफिस तो सुन सकानो फाइनाई और सेंटिकेट फाइनाई बाइक 6-7टा बाइक नो सखा ऑटो सखा एमन के और फायर बखलाइका और वो सिलाई कोखा अमाहाइका थाम का कोगुई अब जेमन और वो आगी जों खनावो देशारो बाय बा पुलिस बाय उग्रपन्थी रो गुलागुली इंमारो नि खनावो माने अ गुलागुली रोक जों साइमानो जिन नलेज दंगो सेम अमाहाइकैनो जेमन थाम के पेरिनाय जेमन गुलागुली इंगाय माहाइकैनो अमाहाइके सिक्रिका तिनि बंगने अ सिक्रिमानि अब तामो नि जों आबो रखसानानि थांगांगांकाय जों अबनो नुगो और बीजेपी रो तंकचां देरारिनानि बागिनाय खुमुलुं जे जागा शांतो शिष्ट अबंखा एडिसिनि राजधानी जे खुमुलुं और राजधानी ओ फाइनाय बरक जे और वो जे खुमुलुंगो जे चिनी तिप्रामथानि काइसा गवर्नमेंट तंगो अ गवर्नमेंट नो टारगेट खायो बरक तिप्रामथानो बो टारगेट खलायो तो तिप्रामथानो चाया सामुं सिद्रा तांगु हिनि फुनुकनानि बागिनो अ उद्देश्य बरक थांजा दिनै सुदु और वो पार्टी ऑफिस बाइक ऑटो सकमा सिमिया और तंकसां बरक रंगनि दुकान पाट हयते नक हयते माने खनि हयते अनेक किछु देरारिखा अमाहाइके सबाइका तकुरका बुखरुका बरक रंगनो बुखा अमाहाइके कलांगै थांका फियाबा जों साइमानो और वो बाइक बाहिनी बीजेपी नि इंखा बाइक बाहिनी दंगो आगरतला शहर बन्दर बाइक बाहिनी रक सीपीएम न बुओ और वो कांग्रेस न बुओ अमाहाइके बाइक बाहिनी रंगनो जों नुगो बाइक बाहिनी रक मीटिंग मिसिलो देरा करो खाइमानि नुगो नक नुखुं देरा करो खाइमानि नुगो दुकान पाट देरा करो खाइमानि नुगो फियाबा चिनी तिप्रासा रगो बाइक बाहिनी नंखर काहायजे तिप्रासा बीजेपी रक बाइक बाहिनी नंखरिनाय और वो तिनि खुमुलुंगो अमाहाइके अटैक खलाइका अब बेलाइखै चाया अब बेलाइखै सेलें मासिसा अबने दिक्कार जानांगो अब बेलाइखै जों सेलेंगो हायसे तिनि अबनो बन खाइमानि उद्देश्यंखा ओ काल्पिट बरक रकनो बरंनि चिन्नि तो खायैनाय अरेस्ट खालायनानै नांनाय दृष्टान्तमूलक शास्ति रिनानै नांनाय जे तिप्रामथांखा डिसिप्लिन पार्टी तिप्रामथांखा बुबाग्रानि पार्टी बुबाग्रा हामजागनानि फुरंगो चुबानानि फुरंगो बुबाग्रा अमाहाइरकनो जोंनो फोरोंगिया आबुनि बागै जे डिसिप्लिन पार्टी एलाकाओ तंकचां तंनानि बागैनाय चिनि अ खुमुलुंगो तंकचां तरिनानि बागैनो तिनि अ बन्दाकुगो एलाकानि बरक रगबो तिनि पिसफुली बाबेनो और वो पिकेटिंग तंगो एवं बरक रगबो दुकान पाट रगबो खुलुगलिया लाइसुलिया जतन अ बन्न चाजागै मानि लाइखा तिनि और वो पिसफुली बाबेनो खालायो जारा आवतानि बाइरे दूध गाड़ी बिथि गाड़ी हॉस्पिटल गाड़ी एम्बुलेंस जारा कालबारी गथै परिखारिनाय बरंनो तो याकारिनो दंगो अमाहाइके याकारि दंगो बेबाथाय काइसा नंनि मीडियानि बिसिं आं सानानि मुचुंगो दिनै अब पिसफुली बाबे जे और वो बन चलितों बन और वो चलितों माने अब बन जे हामजागै जतन चलितों माने जागावो अ जागावो देरारिनानि फान फाइमानो अबंख बाइक बाहिनी बीजेपी नि बाइक बाहिनी अ बीजेपी नि बाइक बाहिनी र और देरानानि चेष्टा खलायनाय बा बंनि बन्न मानिनाय गिरै बंनि बन्न केबो साजागिया हाइके फुनुंनानि बागिनाय बर फाइपान मानो एंखाय बर और वो दक्ष जग फनांनानि बागिनाय और फाइ बुप्र साप्र फान खलाय मानो
अमहाय नंनि मीडिया नि बिसिंते नरक बरक जुदी ओ बाइक बाहायनि रक फाइका हंगाय नंनि कैमरा ओ कैप्चर खलाइदि ओ नंग कैमरा नि बिसिंते ओ बाइक बाहायनि साबो जों चिनि तते खलाइमानाय एवं तेबो जों अर যারা দুষিনো দতি দতি এরেস্ট খাইনানি হিংকা हिंखाय नंग दारा सम्भव उंजागो नंग थानिबो पबो मुंनारगो हामबाय आसिनो